खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन UPPL आरो BPF ज' जानो थाखाय सावरायनाया बेसेबां आगान बारायखो आरो फिथाइया मा मोनगोन बेखौ जों बयबो मिथिनो लुबैयो सुलुंनि बायदिब्ला बा खौरां मोननाय बायदिब्ला ज' जानाय खोथाखौ लानानै मोननै दोलोनि गेजेराव सावरायनायफोरा जागासिनो दङ BPF निफ्राय खाम्फा बरगयारी MLA रबिराम नार्जारी आरो UPPL निफ्राय MP रोनगोरा नार्जारी मन्त्री उरखावगोरा ब्रह्म बिथांमोननि गेजेराव सावरायलायनाया जागासिनो दङ नाथाय सावरायनाया बेसेबांसिम आवगायदों बेखौ रोखायै मिथिया BJPखौ फेजेननो थाखाय UPPL आरो BPF सावरायाखै BJPआ गोख्रों माहारियारि दोलो नाथाय BTCखौ दानायनि जि थांखि बे थांखिखौ आबुं खालामनोसो UPPL आरो BPF ज' सावरायदों बेयाव जाहाथे रावनिफ्रायबो हेंथा होआ होननानै बुंथियो MLA रबिराम नार्जारीया सावरायलायनायाव जुदि जाफुङोब्ला मोननै दोलोआ ज' जागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा लोगोसे बुंथिबावो दि मोनसे समाव जयै सोमावसारग्राफोरा गुबुन गुबुन दोलोआव थानानै खामानि मावनायनि थाखायनो BTCनि समाज बर' रायजो राजा आरो दोलो आफादफोरा थोजासे गाज्रि थासारियाव गोग्लैनो गोनां जादों जोंनि रायजो राजाफ्रा उसुबिदा बा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों आरो जोंनि समाजा थेर बेथेर जादों बेनिखायनो एबसुजों लोगोसे हारिनि आफादफोर आरो BTCनि रायजो राजाया UPPL आरो BPF ज' जानायखौ हास्थायदों होननानैबो फोरमायथिदों MLA रबिराम नार्जारीया ओजोंहाय ज' जानायखौ लानानै BPF निफ्राय MLA रबिराम नार्जारी खाम्फा बरगयारी आरो UPPL निफ्राय MP रोनगोरा नार्जारी मन्त्री उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना सावरायगासिनो दं होननानै फोरमायथिदों बागानपारा बियाबनि बारग' MLA फलेन्द्र बसुमतारीया नाथाय रायज्लायनाया बेसे गोथौसिम सौहैदों बेखौ मिथिया होननानैबो बुंथिबावो बिथाङा मणिपुर रायजोआव फिन गोदौग्लाबफिनदों मोननै हारिनि गेजेराव गिख्रंथावै गाग्लोबलायनाया जाफिनदों सिगांनि समाव हाथियारजों गाग्लोबनाय जादोंमोन नाथाय बे खेबाव मिसाइल ड्रन रकेट बायदिजों गाग्लोबनाय जादों जाय गिथावनासिन महर लादों मणिपुर रायजोआव मणिपुर रायजोनि मयरां आरो बिष्णुपुर जिल्लायाव रकेटजों गाग्लोबनाय जाथायफोर जादों जेराव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो साबाया जखम जानो गोनां जादों बेनि अनगायैबो मणिपुर रायजोनि गिबि मन्थ्रिनि न'खौबो थांखिनानै रकेटजों गाग्लोबदों बे गाग्लोबनाया ओरैबायदि गिथावनामोन दि हाजो गोजौनिफ्राय थाखुमानानै 7 किल'मिटार जानथायनिफ्रायनो बारग' गिबि मन्थ्रिनि न'खौ थांखिनानै गावहरदों जाय रकेट गाग्लोबनायाव सासे बैसो जानाय सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो साबाया जखम जानो गोनां जादों बेनि अनगायैबो बारग' गिबि मन्थ्रिनि मुसुखा आरो धोन सम्पथिखौबो खहा खालामदों बेबायदिनो मणिपुर रायजोआव फिन गोदौग्लाबफिनबाय रकेटजों गाग्लोबनाय आरो ड्रनजों गाग्लोबनाय जाथायफोरा गले गले जाबाय थादों मणिपुर रायजोआव मैया फुंनि समावबो उन्दुफुबाय थानाय समावनो कुकी हारिनि हाथियार लाग्रा हानजाया फैनानै सासे सुबुंखौ गावथारफैदोंमोन बेबायदि गावथारनाय जाथाय जानाय लोगो लोगोनो कुकीनि हाथियार लाग्रा आरो मिथि हारिनि गामि बेंग्राफोरनि गेजेराव गोख्रोङै गावलायलायनाय जादों जेराव कुकीनिया 3 थैनो गोनां जादों आरो मिथि हारिनिफ्राय सासेया थैनो गोनां जादों आरो माखासे जखम जादों सेन्ट्रेल फर्स दंब्लाबो थासारिखौ सामलायनो हायाखै जायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफ्रा रैखाथि मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों क'र्डिनेटिं कमिटि अन मणिपुर इन्टिग्रिटिनिफ्राय आरो मणिपुर रायजोआव जोबनो गैयै पाब्लिक इमार्जेन्सिबो फोसावदों गोनांथार सिबिथायनि अनगायै रावबो जाहाथे बायजोआव ओंखारा बेनि थाखाय खावलायदों ओजोंहाय थासारिखौ नोजोर होनानै रायजो सरकाराबो गासैबो फरायसालिखौ बन्द' फोसावनो गोनां जादों स्मार्ट मिटारखौ लानानै रायजोआव रायजो राजाफोरनि खुद्रिनाय थांनाय माखासे सान सिगांसो रागा जोंनाय गोबां रायजो राजाफ्रानो गाव गावनि न'खरनि स्मार्ट मिटारखौ बख'नानै लांनानै पुलिस थानानि पुलिसनि मोखाङावनो गारख्रुबहैदोंमोन दा आरोबाव गुबुन सासे सुबुङा रागा जोंनानै गावनि न'नि स्मार्ट मिटारखौ रुवाजोंनो दुख्रुबनानै लादों रागा जोंनाय सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 20 आगस्टआवसो बिथाङा 2000 रांनि रिसार्ज होदोंमोन नाथाय दा बेलेन्स जोब्बाय होनानै मोब्लिबखौ दाननानै हरदों मोब्लिब दाननानै हरनायनि थाखाय बिथाङा गिबियाव 300 रांनि रिसार्ज खालामदोंमोन बेनि उनावबो मोब्लिबखौ हराखै बेनि थाखायनो बिथाङा फिन आरोबाव 300 रांनि रिसार्ज होदोंमोन अब्लाबो मोब्लिब हराखै बेनिखायनो बिथाङा आरोबाव 400 रांनि रिसार्ज खालामबावदोंमोन अब्लाबो मोब्लिबखौ हराखै जायनि थाखाय मोब्लिबखौ जाहाथे नायफैयो बेनि थाखाय एपिडिसिएलनि मावथिफोरखौ लेंहरदोंमोन नाथाय रावबो नुजाथिफैयाखै फैगोन होननानै मोनासिमहालागैबो फैयाखै फारसेथिं जोबोद दुंखावनाय फारसेथिं गोबां रां सोनायनि उनावबो बा रां होनायनि उनावबो मोब्लिबखौ मोननो हायाखै बेनिखायनो रागा जोंनाय सुबुङा गावनि रुवाजोंनो गावनि स्मार्ट मिटारखौ दुख्रुबनानै गावनि खुद्रिनायखौ फोरमायथिदों
रायजो राजानि अनगायैबो बिजेपिनि MLA आबो स्मार्ट मिटारखौ लानानै हाराहास्ति जानो गोनां जानांनायखौ खौरां बिजोंनि सिगाङाव खुगा बेखेवदों। MLA सिद्धार्थ भट्टाचार्या बिथाङाबो स्मार्ट मिटारनि हेंथा खुद्रिदों। बिथाङा फोरमायथिदों दि स्मार्ट मिटारा जि नियमनि बेरेखा बेयाव आं गावनो भुगिनो गोनां जादों। बिथाङा बुंथिबावदों दि बाहायग्रानाव जेबो गनायथि लाग्रोआलासे आरो जेबो नटिस होग्रोआलासे सिगांनि मिटारखौ सोलायनानै स्मार्ट मिटारखौ लागायदों। नाथाय प्रिपेड मिटार लागायदोंब्लाबो पस्टपेडनि बायदिनो बिलबो फैगासिनो दं आरो बिलखौबो होगासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथाङा। गावजों लोगोसे गावनि बियाबनि बयबो स्मार्ट मिटारखौ लानानै हाराहास्ति जानो गोनां जानायखौ फोरमायथिदों बिजेपिनि MLA बिथाङा। लोगोसे खुद्रिबावो दि बायजोनिफ्राय जायखिजाया कम्पानिया फैनानै रायजो राजाफोरजों जेरै मेरै खालामफैयोब्ला जानाय नङा। बे गरमनि समावबो मोब्लिबखौ दाननानै हरदों होननानै स्मार्ट मिटारनि हेंथा खुगा बेखेवदों बिजेपिनि MLA सिद्धार्थ भट्टाचार्या बिथाङाबो। बरपेटा र'डआव थानाय बोरसि दैमायाव दुखुनांथाव थासारि। हरखाबै गोबां सुबुंफोरा थुबुर जाफैदों बोरसि दैमानि साखाथियाव। SDRFनि हान्जाया गोबां नागिरसेयावबो मोननो हायाखै थाखो 10 फरायनाय सासे फरायसाखौ। फोरमायथिनाय बायदिब्ला जोबोद गुदुं दुंखावनायनि थाखाय दैयाव दुगैनो होनानै 7 उन्दै फरायसाफोरा दैयाव दुगैनो थाखाय फैदोंमोन। 7नि मादाव 3 गिबियाव दैयाव दुगैनो थाखाय ओंखारख्लायदोंमोन, नाथाय 3खौबो दैया बुसोमदों। दै बुसोमनायखौ नुनानै गावसिनि लोगोफ्रानो मदद होनायाव 3नि मादाव 2खौ रैखा खालामनो हादों, नाथाय सासेखौ रैखा खालामनो हायाखै। कृष्ण सनार मुंनि फरायसाया दैजों बुखारलांजानो गोनां जादों। जाथायखौ लानानै खाथि खालानि सुबुंफोरनो मिथिहोनायाव आरो नखरनि सोद्रोमाफोरनो मिथिहोनायाव SDRFनि हान्जायाबो फैनानै नागिरफैदोंमोन, नाथाय गोबां नागिरनायनि उनावबो दासिमबो कृष्ण सनारनि गोथै देहा बा देहाखौ मोननो हानाय जायाखै। थाखो 10 फरायोमोन कृष्ण सनारा। ढेकियाजुलियाव फिन फोरोंगिरिफोरखौ लाजि फोनांनाय जाथाय। सासे फोरोंगिरिनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों थाखो 10 फरायनाय सासे फरायसुलिया। जाथायखौ लानानै गोख्रोङै सोंखारिदों आसाम जातीयबाद परिषदआ आरो दायनिगिरिनि हेंथा जाहाथे आयेननि राहा लायो बेनि थाखायबो एफआइआर होदों। दुथां फोरोंगिरिनि मुङा श्रीमन्त बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जावसाया 6 बोसोर बैसो जानाय समावनो नखरनिजों सावरायनानै उन्दै हिन्जावसाखौ बिसि महरै दलिलाव लिरखानानै लानानै फैदोंमोन आरो न'आव खामानि मावग्रा खालामफैदोंमोन। नाथाय न'आव लाबोनायनि उनाव उन्दै हिन्जावसा गथ'खौ सिगांनि समनिफ्रायनो गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन, गाज्रि आखु बाहायबोदोंमोन। नाथाय दा जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो खारखुमादों लांसुनिया श्रीमन्त बर'आबो। दुथां फोरोंगिरिनि आखायाव बोलि जानांनाय फरायसाया दा बे समाव थाखो 10 फरायनाय फरायसुलि। क'क्राझार जिल्लानि थाखाय गोजोनथाव रादाब। क'क्राझार जिल्लायाव थानाय रुपसे एयारपर्टनिफ्राय फिन उरां बिरहोफिननो हासिगौ। लकसभायाव MP जयन्त बसुमतारिया रुपसे एयारपर्ट बन्द जानानै थानायनि सायाव सोंथि खालामदोंमोन। बेनिनो फिननायखौ मिनिस्टार अफ स्टेट फर सिभिल एभिएशन एन्ड क'अपारेशन गभर्नमेन्ट इन्डियाया हरदों। 2024 मायथाइनि अक्ट'बर दाननिफ्राय रुपसी उरां गाथोननिफ्राय उरां बिरहोफिननो हासिगौ होननानै फोरमायथिहरदों बिथाङा। दा उरान 5.3 नि गेजेरजों एलायन्स एयारआ फिन उरां बिरहोफिननो हासिगौ होननानै मिथिहोहरदों मिनिस्टार अफ स्टेट फर सिभिल एभिएशन एन्ड क'अपारेशन गभर्नमेन्ट इन्डियानिफ्राय। जाबाय थानाय पेरिस पेरालिम्पिकआव नवदीप बिथाङा मेन्स जेभलिन F41 आव 47.32 मिटार खुबैनानै सिलभार मेडेल देरहासारनो हादों। नाथाय जाय बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन बिथाङा डिसक्वालिफाइड जानायनि थाखाय नवदीप बिथाङानो सनानि मेडेलखौ देरहासारनो हादों। बिथांनि अनगायैबो हरविन्दर सिं बिथाङाबो बोरला गावनानै सनानि मेडेल देरहासारनो हादों। धोरोमबीर बिथाङाबो 34.92 मिटार क्लाब थ्र' खुबैनानै सनानि मेडेल देरहासारनो हादों। भारतनि गेलेगिरिफ्रा दासिम गासै मोन 29 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव मोन 7 सनानि मेडेल, मोन 9 सिलभार मेडेल आरो मोन 13 ब्रन्ज मेडेल। चाइना हादरानो बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासार जानो हादों, गासै 216। बेनि मादाव मोन 94 सनानि मेडेल, मोन 73 सिलभार मेडेल आरो मोन 49 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ ग्रेट ब्रिटेन, गासै 120 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 47 सनानि मेडेल, मोन 42 सिलभार मेडेल आरो मोन 31 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ इउनाइटेड स्टेट्स, गासै 102 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव मोन 36 सनानि मेडेल, मोन 41 सिलभार मेडेल आरो मोन 25 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ नेदारलेण्डस, गासै मोन 55 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव मोन 26 सनानि मेडेल, मोन 17 सिलभार मेडेल आरो मोन 12 ब्रन्ज मेडेल। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेसियलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी।
बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रवीण बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।